खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। सोरखारा बिसायख'थिनि थाखाय हादोरनाङैनो पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ खमायदों। पेट्रल आरो डिजेलनि बेसेना लिटारसेयाव 2 रां खमायदों। गोदान बेसेना सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय जागायबाय। गोदान बेसेननि बायदिब्ला आसामनि बबे जिल्लायाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेना मा जागोन? बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो फारि फोरमायगोन। क'क्राझाराव पेट्रलनि बेसेना 96.59 रां आरो डिजेलनि बेसेना 88.83 रां। बङाइगावआव पेट्रलनि बेसेना 96.13 रां आरो डिजेलनि बेसेना 88.37 रां। चिराङाव पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 96.10 रां, डिजेलनि बेसेना 88.34 रां। धुबुरीयाव पेट्रलनि बेसेना 96.72 रां, डिजेला 88.95 रां। बरपेटायाव पेट्रलनि बेसेना 96.64 रां आरो डिजेलनि बेसेना 88.87 रां। बाक्सायाव पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 96.41 रां, डिजेलनि बेसेना 88.64 रां। नलबारियाव पेट्रलनि बेसेना 96.46 रां आरो डिजेला 88.73 रां। नगावआव पेट्रलनि बेसेना 96.68 रां आरो डिजेला 88.92 रां। अदालगुरियाव पेट्रलनि बेसेना 96.61 रां, डिजेलनि बेसेना 88.87 रां। दरंआव पेट्रलनि बेसेना 96.69 रां, डिजेलनि बेसेना 88.93 रां। धेमाजियाव पेट्रलनि बेसेना 97.09 रां आरो डिजेला 89.27 रां। डिब्रुगड़आव पेट्रला 98.26 रां, डिजेलनि बेसेना 90.24 रां। डिमा हासावआव पेट्रलनि बेसेना 97.64 रां आरो डिजेलनि बेसेना 89.90 रां। गवालपारायाव पेट्रलनि बेसेना 96.85 रां आरो डिजेलनि बेसेना 89.08 रां। गलाघाटआव पेट्रलनि बेसेना 96.10 रां आरो डिजेलनि बेसेना 88.34 रां। हाइलाकान्दियाव पेट्रलनि बेसेना 96.70 रां, डिजेला 88.98 रां। इजायाव पेट्रला 96.82 रां, डिजेला 89.07 रां। जरहाटआव पेट्रला 96.53 रां, डिजेला 88.77 रां। कामरुपआव पेट्रला 96.17 रां, डिजेला 96.17 रां। कामरुप मेट्र'आव पेट्रला 96.13 रां, डिजेला 88.38 रां। कार्बि आंलंआव पेट्रला 96.77 रां, डिजेला 89.03 रां। करिमगन्जआव पेट्रलनि बेसेना 97.11 रां, डिजेलनि बेसेना 89.33 रां। लखिमपुराव पेट्रलनि बेसेना 89.26 रां, डिजेलनि बेसेना 90.24 रां। तिनिसुकियाव पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 96.10 रां, डिजेलनि बेसेना 88.34 रां। तेजपुराव पेट्रलनि बेसेना 96.31 रां, डिजेलनि बेसेना 88.56 रां। शिबसागराव पेट्रलनि बेसेना 96.93 रां आरो डिजेलनि बेसेना 89.14 रां। मरिगावआव पेट्रलनि बेसेना 96.69 रां, डिजेलनि बेसेना 88.84 रां। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 69013417
656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।